जिहेतु मोनसे डिसपिउटेड होनना बुंनांगोन मोनसे एरिया जेनेबा बिसनाथ आरो सनितपुर आरो राभा आसम बेफोर जायगाया दिनैसिम बिटिसि आवबो हाबजोबाखै एबा बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलावबो हाबाखै बेनिखायनो बेफोर गामिफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय आरो जेब्ला हाबथावना गामि नङा बिटिसिआव बेफोरखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोनायनि बेलायाव नैबे दाननि गेजेरावनो जुन दाननि गेजेरावनो जोङो बे जायगानि गासैबो माहारियारि आफाद बर'नि माहारियारि आफादखौ लानानै सावरायनानै मोनसे गरन्थ खालामो आरो बेयाव जिखिनि गामिया हाबो बेखौ थाबैनो सोरखारनि आखायाव होनानै बेखौ बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बेयाव सोसननानै बेखौ थाबैनो बिसायख'थि खुंनाय लाइनाव लांनांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय दङ। थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै इउबिपिअआ दिनैनि जों मेलनि गेजेरजों मोनसे थांखि लादों जे बिटिसिनि बायजोआव थानाय गासैबो गामिफोरखौ सोसनजोबनानै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ बे मोनसे सिद्धान्त आरो जेब्ला ट्राइबेल माहारिफोरखौ लानानै एसे सरसा जाबाय थादों जोंनि धोरोमखौ लानानै दा बेयाव बुंदों जे जायनोखि धर्मान्तर जादों धोरोम सोलायदों दा बेखौ ट्राइबेलनिफ्राय दाननांगौ होननानै खिन्थु जों नुदों जितु लुकार कमिटिया माखासे क्राइटेरिया होदों जिहेतु माखासे बैखिस्त होदों बेयाव जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे क्राइटेरियाफोरखौ होदोंब्ला बेयाव धोरोमनि खोथाखौ उल्लेख खालामाखै आरो बे धोरोमनि खोथाखौ लानानै बेले बेजे सोमजिहोनानै माखासे ट्राइबेलफोरखौ दानोबा जोंनि ट्राइबेलफ्रा बेयाव माइनरिटि जागोन जों बेखौ जोंनिफ्राय जोङो सापर्ट खालामाखै आरो बेनि हेंथायै जों हेंथायै गसंगोन आरो बेनि बादैबो नैबे जिहेतु मोनसे गोनांथार आयदा फैदों 2022 मायथाइयाव जिहेतु मोनसे सेन्सास जागोन न'खर न'खर सेन्सास जागोन बे सेन्सासाव जों खावलायदों जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों जेसेबांनाखि बर' माहारिफोर दङ राव रोंनाय रोङि बिटिसिनि बायजोआव माखासे जिल्लायाव बर'फ्रा राव रोङा जेरैहाय नों तिनसुकिया होन शिबसागर होन डिब्रुगड़ होन सनितपुरावबो एसे दङ माखासे जायगायाव बेफोरखौ जोंनिफ्राय गुरैयै मोनसे खावलायदों जों जिहेतु बर' जोंनि बिमानि रावा जिहेतु बर' जोङो जोंनि बे सेन्सासाव बर'खौनो लिरनांगौ गुबुनफ्रा लिरगोन जायफ्रानाखि गावनि राव हारिमुखौ खोमानानै लाबाय रावफोरखौ खोमानानै लाबाय आसामनि जितु सोरखारि भाषा असमिया बेयाव लिरनायाव जाखुनु बाजानाय गैया खिन्थु जों बर' मानसिया राव रोंब्लाबो रोङाब्लाबो जोङो जोंनि बिमानि रावखौ बर' लिरनांगौ होननानै दिनैनि मेलनि गेजेरजों जों गासैबो सुबुंफोरखौनो जों खावलायदों दा बिनि बादैबो जोंहा बिसायख'थिनि सिगाङाव माखासे आसाम सोरखारजों माखासे सावरायनाय दंमोन बिजेपि दोलोजों जितु बिजेपि दोलोआनो दिनै आसामाव सोरखार दाफिनबाय जों स्टेट लेभेलनि जितु मोनथामसो चेयारमेन पस्ट जों बिदोंमोन दा बे बेलायाव बेखौ थाबैनो होनांगौ होननानै जोंनिफ्राय डिमान्ड खालामदों आरो लोगोसे माखासे जायगाफ्राव जोंनि मानसि थानाय जायगाफ्राव एरियाफ्राव साब डिभिजन लेभेल बा जिल्ला लेभेलनि चेयारमेनफोरखौबो होनांगौ होननानै जों खावलायदों दा जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जितु मावनायनि जितु जायगाया जिहेतु गुवारथार जाबाय बेयाव नोजोर बोनानै जों दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासे बाथ्राखौ जों थिरांथा खालामना लादों जिहेतु जोंना अरुणाचलाव मोनसे कमिटि थाबाय मेघालयआव मोनसे कमिटि दं दाख्लै बावैसो जितु वेस्ट बेंगलावबो जों मोनसे कमिटि दाबाय मोननै जिल्ला कमिटि दाबाय बेयाव आरो दाबावनो दङ आरो सिलिगुरि आरो दार्जिलिं जिल्ला मोननै खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे दाबाय बेयाव जिल्ला आफाद मोननै दाबाय दा बे हिसाबै जोंनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ जोङो एसे गोसो होनानै नैबे आफादखौ फोथांना लाखिनो थाखाय जेबो सार्थ गैयालासे खामानि मावनो थाखाय जों जोंनिनो आफादनि गेजेरजों बेयाव खावलायदों बिनि बादैबो गोबां आयदायाव दिनै सावरायनाय जादोंमोन जोंना एबार जिहेतु जोंनि जोनोम सान खौसेथि बर' सुबुं आफादनि फाउन्डेसन डेखौ गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव खुंनाय जागोन आरो जों माखासे गुन गोनां फरायसाफोरखौ बेयाव जों जिहेतु बरायो आरो जों खावलायदों मोनफ्रोमबो जिल्लाफोरखौ दा आसामाव गासै गं 22 जिल्ला दं गं 22 जिल्ला आरो 120निबो बांसिन
आनसलिक कमिटि दं बे आनसलिक कमिटिफोरखौ गावबा गावनि जायगायावबो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु जोनोम सान बेखौ फालिनो थाखाय बिसोरखौबो खावलायनाय जादों।